लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर बयनिबो थाखाय इम्परटेन्ट जानो हागौ जायफोरनि बिजनेस टाइपआव इन्डिभिजुवेल जानो गोनाङाव नन प्रफिट पाब्लिक कर्परेसन आरो बेबायदिनो बायदि गोरोन्थि जाना दं जायफोरना बिसोरो बे भिडिअखौ नायदो आरोना माबायदि बेखौ सोलायो दायो फेसबुकखौ अन खालामनानै दिन्थिलांनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो थ्रि लाइनाव थु नैबे थ्रि लाइनाव नेटवर्क एसे प्रब्लेम आरोना बेनि थाखाय नैबे बुस्थुआ फैबाय थायो बेनिफ्राय प्रफेसनेलाव थुदो बेनिफ्राय पेआउटआव थुदो ओमफ्राय सिटिंआव थुदो बेनि उनाव एसे गाहायथिं स्क्रल डाउन खालामदो आपडेटआव थुदो नाय बेनिया पाब्लिक कर्परेसन जाना दंमोन बेयावथ' थुबा चेन्ज खालामजाया नालाय बेफोर नेम सेम सब चेन्ज खालामजाया एड्रेसखौल'सो चेन्ज खालामनो हागोन ओमफ्राय जोंहाथ' दा बेयाव थुबा जानाय नङा बेखायनो कन्टेक्ट पेआउट सापर्ट बेयाव क्लिक खालामदो बेनिफ्राय जोङो बेयाव जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामना लानांगोन आरोना फार्स्टआवनो दोङो प्लिज सेलेक्ट दा प्रडाक्ट इउ आर इनकुवेरिं एबाउट स्टार गेवदोंबा स्टारखौबो क्लिक खालामनो हागोन साबसक्रिपसन गेवदोंबा साबसक्रिपसन बिदिनो जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनांगोन आरोना दायो आङो स्टारखौनो सेलेक्ट खालामग्रोनोसै बेनिफ्राय बेयाव नायनो हागोन लास्टनि सेकेन्ड आरो थार्ड हाउ डु आइ आपलड or update my payout tax information ओमफ्राय how do I update my payout account or financial information बे मोननैजों सेमानो जायो लोगोफोर ओमफ्राय बेयाव क्लिक खालामदो आरोना ओमफ्राय बेयाव स्क्रिनशट लाखिनांगोन दै दहाय जे पाब्लिक कर्परेसन नुजादोंमोन ना राउन्ड बेक खालामना दिन्थिफिननि नैबेखिनिखौ स्क्रिनशट खालामनो बेखौ हाइलाइट खालामना होबाबो जागोन माने मोजांसिन जागोन आरोना बेखौ स्क्रिनशट खालामना लानानै इउटुबबो जागोन ओमफ्राय बेयाव जायखौ जों स्क्रिनशट खालामदोंमोन बेखौ आपलड होदो सुज फाइलाव नैयाव होनांगोन ओमफ्राय मेडिया पिकारनिफ्राय बेखौ सेलेक्ट खालामनांगोन आरोना जुदि सेलेक्ट जायाबा फट'सनिफ्राय गेजेरनि मोनसेयाव थुनानै बेखौ सेलेक्ट खालामनानै होबानो जागोन ओमफ्राय बेयाव लिरनांगोन हेल' डियार फेसबुक टीम by mistake I submitted public corporation in business type so I want to create new payout account please help me for create new payout account बिदि लिरब्लाबो जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय माने जोंनि मेसेजआ बिसोरनाव मोनहैनोल'सो नांगौ ओमफ्राय बेयाव निउस सेन्ड खालामनानै होदो लोगोफोर निउस सेन्ड खालामनानै होदो बेखौ लिरखांनायनि उनाव सेन्ड खालामब्लानो बिसोरनाव मेसेजआ थांगोन आरोना लोगोफोर लोगोफोर मेसेज हरखांनायनि उनाव जेबो थुथ'नो नाङा माने बेयाव जेबो खालामफिननो नाङा मेसेज हरनायनि उनाव सानथाम बा सानब्रैनि उनाव बे फैगोन आरोना मेसेजआ बिसोरनिफ्राय रिप्लाइआ फैगोन माने डाइरेक्टलि नों हरनाय लोगो लोगोनो मोनसे रिप्लाइ फैखायो खिन्थु बे नङा बिनि साननै सानथाम एबा सानब्रै रोखोमनि उनावसो रिप्लाइआ फैगोन आरोना इम्परटेन्ट मेसेजआ फैगोन ओमफ्राय बेखौ नायनो थाखाय हेल्प सेन्टाराव थुदो ओमफ्राय सापर्ट इनबक्सआव थुदो बेनि उनाव आं 21 तारिखआव हरदोंमोन आरोना मेसेजखौ नायदो लोगोफोर आं बेयाव लिरदोंमोन हेल' डियार फेसबुक टीम by mistake I already submitted payout information in business type public corporation now I unable to switch individual now I want resubmit my payout information please help me बिदिबो जायो आरोना बिदि लिरबाबो जायो माथ्र बिसोरनाव मोनहैनोल'सो नांगौ बेनि उनाव नैबे मोनसेया लोगो लोगो फैयो आरोना बेखिनिया माने बेखिनिया नङा नै नायदो 25 तारिखआव फैबाय आरोना लिंकआ गोदान पेआउट बानायनायनि लिंकआ नैबेनो आरोना बे मोनसेयानो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौ जोङो डाइरेक्टलि बे रखम कपिबो खालामनो हाया बेखौ फेसबुक एप्सनिफ्राय आरो जों बेयाव डाइरेक्ट थुब्लाबो बे अपेन जाहैयो आरोना बेनि थाखाय जोङो मा खालामनांगोन फेसबुक आइडिखौ क्रोम ब्राउजाराव लगइन खालामनांगोन आरोना लोगोफोर क्रोम ब्राउजाराव लगइन खालामनानै बेखौ कपि खालामनांगोन नैबेखौ लिंकखौ
क्रोम ब्राउजाराव लगिन खालामब्लाबो माने बे खनसे लागैनो थुबाला डाइरेक्ट अपेन जाया आरोना बेखौ कपि खालामनानै क्रोमावनो निउ एप अन खालामनानै पेस्ट खालामनानै बेखौ सार्च खालामनाबानो निउ पेआउट एकाउन्टनि बानायनाय अपसना जाफैगोन आरोना क्रिएट निउ पेआउट ओमफ्राय बेयाव मोननै अपसन थागोन मोनसेया नाम थाखानाय नेक्स्ट ओंखारगोन आरो मोनसेया क्रिएट निउ एकाउन्ट बेखौ मोनसे थागोन आरोना ओमफ्राय क्रिएट निउ थुबानो जाबाय क्रिएट निउ थुनानै मोजाङै नायै नायै साबमिट खालामबानो जाबाय आरो बे माबाया नैबे लिंकआ अनलि वान टाइमल' दै नों बेखौ जुदि अन खालामनानै नैबे लिंकखौ थुनानै आद्रा खालामनानै दोननानै बे खालामफिनदोबा बे जाफिननाय नंला आरोना नों खनसेयावनो बेखौ मोजाङै लिरखादो बिजनेस टाइपफोरखौ मोजाङै होदो एड्रेसफोरखौ मोजाङै लिरदो मोनसेबो मिस्टेक खालामनो नाङा लोगोफोर